खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलिकां ब्रह्म 888 नं हाजिरा फारा गुदि फरायसालिया बिटिआरनि साबसिन गुदि फरायसालि बान्था मोननो हादों। थांनाय 5 सेप्तेम्बर एबा फोरोंगिरि सानखालि बिटिआर सरकारा गुदि फरायसालि, गोजौ फरायसालि आरो जौसिन गेजेर फरायसालिफोरनो बिटिआरनि मादावनो साबसिन फरायसालि आरो फरायसालिमा सायख'नानै साबसिन फरायसालि बान्था होनायखौ नुनो मोननाय जादों। आरो दुलाराय बिटिआरनि गेजेराव गुदि फरायसालि महरै साबसिन फरायसालि बान्थाखौ बाक्सा जिल्ला जाला जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय 888 नं हाजिराफारा गुदि फरायसालिया मोननो हायो। बे फरायसालियाव गासै 73 फरायसाफोर दं आरो बिसोरखौ फोरोंनो थाखाय बे फरायसालियाव गासै 3 फोरोंगिरि दं। अदेबानि गाहाय फोरोंगिरि महरै बिपिन चन्द्र बसुमतारी, लावदुम बर' आरो नीलिमा औवारी। 888 नं हाजिराफारा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों गावसोरनि फरायसालिया बिटिआरनि मादावनो साबसिन फरायसालि बान्था मोननायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों। लोगोसे बिटिआर सरकारखौ साबायखर बावहरदों। खौरांगिरिनि सोरबिथिंजों फरायसाफ्रा फरायसालिनि सिङाव हाबनायनि सिगां मर्निं एसेम्बलि आरो बेनि उनाव गावसोरनि थाखो खथायाव हाबनायनि सिगां सेन्देल खुनानै हाबनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव लिरनाय दं फरायसालिया सुबुंनि थामथि मन्दिर। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड बुब्लि मोजां मोनग्रा दुलाराय रायजो राजाफोरनिसिम जोंनि बे 888 नं गुदि फरायसालिनिफ्राय जोङो जोंनि गोसोनि गोथार हामलायनायखौ जोङो गिबियाव जों बावहरग्रोदों। थारैनो दाखालि फोरोंगिरि सान 5 सेप्तेम्बर बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि बे 888 नं हाजिराफारा गुदि फरायसालिनि थाखाय बे बोसोराव साबसिन गुदि फरायसालि बान्था मोननो हानानै जोङो जोंनि गोसोनिफ्राय बिटिआर सरकारखौ साबायखर होनायजों लोगोसे बे बान्थाखौ मोननो हानानै जोङो जोबोद गोजोननाय दङ फरायसालिखौ लानानै आरो बे बान्थाखौ लानानै। माबायदि पेटार्नाव बे बान्थाखौ होनाय जादों? जोङो बे बान्थाखौ आन्दाज खालामदों। जोंनि बे फरायसालिया थारैनो बाउन्डारि वाल आरो फरायसालि गेट, थामहिनबा आरो बे फरायसालिनि जि केम्पास क्लिननेस जोबोद साखोन सिखोन आरो जोंनि बे फरायसालियाव हाबफैब्ला नुगोन इनार साइडआव जोबोद जों अल पेन्टिं खालामदों। बेवहाय माखासे TLM दङ। गथ'फोरा बेफोर TLMफोरखौ नायनानै माखासे सोलोंनो हानाय खाबु दङ आरो बे फरायसालिनि आंनि लेङाइ फोरोंगिरि बिथां लावदुम बर' आरो बिथां नीलिमा औवारी, बिथां मेडाम आरो सार, बिसोर सानैखौ लाफानानै जोङो बे फरायसालियाव 3 फोरोंगिरि दङ। जोङो थि टाइमाव फरायसालियाव फैनानै जोंनि होनांगौ फोरोंनांगौ हाबाफारिखौ जोङो फरायसाफोरनो होनो नाजादों आरो आन्दाज लादों जोङो बेफोरबायदि माखासे जोंनि पारफरमेन्सनि थाखाय बिटिआर सरकारा जोंनो बे साबसिन फरायसालि बान्थाखौ जोंनो होदों। गुबैयै आरो आं मिन्थिदों जोंनि बे फरायसालियाव आं फोरोंगिरि जानायनि उननिफ्राय आं थारैनो 1918 मायथाइयाव बिटिसि सरकारनि इनिसियेटिभआव जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट आइडल टिचार एवार्ड बेखौ आङो मोननो हादों। बेनि उनाव थांनाय बोसोराव बि.आर. आम्बेडकार फेल'शिप नेशनेल एवार्ड गोदान दिल्लीनिफ्राय आं बेखौबो मोननो हादों। बेनि उनाव माखासे जोंनि स्टेट लेभेल माखासे मडिउल राव सोलायनायजों लोगोसेयैनो माखासे ट्रेनिं KRP ट्रेनिं, डिस्ट्रिक्ट लेभेलनि RP ट्रेनिं बेफोरखौ आं कन्डाक्ट खालामनो मोनदों। दासिम माखासे ट्रेनिं कन्डाक्टखौ आं खालामनो मोनो। बेनि उनाव एज ए टिचार जोंनि बावसोमनायखौ जों फरायसाफोरनो होयो। जों स्पेसियेलि टाइम मेन्टेनेन्सखौ जोङो जोबोद गुरुत्व होयो। बेफोरबायदि माखासे बिथिंखौ नोजोर होनानै आन्दाज लादों जोंनि सरकारा जोंनो बे साबसिन फरायसालि बान्थाखौ होदों आरो आं नैबेखौबो गोजोननानै फोरमायनो लुबैदों जोंनि बे फरायसालिनि नांजाबनाय बे फरायसालिनिनो जों बे दुलाराय बर' फरायसा CK दख'रा बे फरायसालिनि आफादनिफ्राय
जोंनि फरायसालिखौ सम सम बिथांमोना नायदिंफैयो आरो जोंनि फरायसा फरायसुलिफोरजों थाखो लानाय समाव बिसोरजोंबो माखासे शेयार खालामफैयो। लोगोसेनो आं गोजोननाय बावहरनो सानदों नोंथांमोननि मिडियाजों जोंनि जि लकेल जोंनि MCLA सार मन्टु बर' बिथां साराबो सम मोनब्लानो जोंनि फरायसालियाव फैनानै जोंनि फरायसालिनि फरायसाफोरजों माखासे सोलोंनायनि बेलायाव शेयार खालामफैयो, सोंनाय फिन्नाय खालामफैयो आरो फरायसालिखौ फरायसालि बायदियै महर होनो बिथाङाबो जोंनो बेसेन होफैयो। बिथांनिसिमबो जों जोंनि फारसेनिफ्राय जोबोद गोजोननायखौ जों बावहरदों। बेसेबांसो फरायसाफोर दं नोंथांनि फरायसालियाव? जोंनि फरायसालियाव दासिम 73 फरायसाफोर दङ, फरायसा फरायसुलिफोर दङ। जोङो थांनाय बोसोरफ्राव जोंनि गुणोत्सबनि जि रिजाल्ट बेयो जोबोद मोजां। जोङो सेथि बोसोराव जोङो A ग्रेड मोननो हादोंमोन। बिनि उननि बोसोरफ्राव जोङो थारैनो A+ जोङो ग्रेड एचिभ खालामनो हाबाय थादों। बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां पिक्चार। गोरलैयैनो फरायसाफोरखौ गोसो बोहोनो हानाय नोंथांमोननि फरायसालियाव दङ नामा? गोरलैयै जों गोसो बोहोनो हादों बेनो जायखौ जोङो बालानि ओंथिया बेनो BALA बिल्डिं एज ए लार्निं एड्स। माने इन्जुरा बिल्डिङा सोलोंनायनि मोनसे आहिला। बे बाला बे जोंनि फरायसालियाव जोङो पेइन्टिं खालामदों आरो खालामनो दंबावो। बे बालानि थ्रुयै बे इन्जुर बे पेइन्टिंनि दारै जोङो फरायसाफोरखौ गोसो बोहोनो हादों। बेनि अनगायैबो जोंनि फरायसालियाव थोजासे फोरों आगजु जायखौ TLM बुङो, बे TLMफोरा जोंहा थोजासे दङ। जाय लेसनफोरखौ जोङो गथ'फोरखौ गोरलैयैनो जों फोरोंनानै जोंनि गथ'फोरखौ जोङो सोलोंनायाव गोरलै खालामनो हादों। प्राइभेट स्कुलफोरजों रुजुनायबा नोंथांनि स्कुलखौ नोंथाङा मा बुङो? बोसोरथाम कन्टिनिउ जाबाय। प्राइभेट स्कुलनिफ्राय जोंनि फरायसालियाव सासे सानै साथाम थिग बिब्दिनो प्राइभेट स्कुलनिफ्राय जोंनि फरायसालियाव एडमिसन लाफैदों। बेयो जोंनि थाखाय जोङो गोग्गाथाव। खारन प्राइभेट स्कुलनिफ्रायबो जे फैफिननानै जोंनि फरायसालियाव एडमिसन लानानै फरायसा मुं थिसनफैदों, बेनि थाखाय जों आरो फैबावनो बा वेलकाम खालामबावो। बे साबसिन फरायसालि बान्थाखौ मोननानै थुलुंगा मोनदों? बे साबसिन फरायसालि बान्थाखौ मोननानै जोंहाथ' आरो मावनो गोनाङासो एसे बांसिन दं, बेखौ जोङो फिल खालामदों। बेवहाय BTR गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो 1 लाख रां अनसुंथाइबो बावदों। बे 1 लाख रांजों जोंनि फरायसालि सामलाय आफादखौ जों बेवहाय जरित खालामनानै लेंथुमनानै बे 1 लाख रांजों जोंनि बे फरायसालियाव मा मावनो गोनांथिथार खामानिफोर दङ बेखौ जोङो मावनानै जोङो डिसिसन लानो नाजादों उननि समफ्राव।